खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थांनाय 15 बोसोराव जों गोबां नाजादोंमोन नाथाय हायाखैमोन प्रमद बर'आथ' हाखायाखै नाथाय गोदान सोरखार फैनाय लोगो लोगो सीएम जों सावरायदों आरो जाफुंसारनो हादों बे खोथाखौ बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि सिङाव थानाय एलपि इउपि हाई स्कुल सिनियर सेकेन्डारि आरो कलेजखौ सोरखारि खालामनो थाखाय बिटिसि एसेम्ब्लियाव बिल पास खालामनायखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा ओरैबायदि फोरमायथियो दि थांनाय 15 बोसोर जों गोबां नाजादोंमोन नाथाय हायाखैमोन प्रमद बर'आथ' हाखायाखै नाथाय गोदान सोरखार फैनाय लोगो लोगो बेनि सायाव गिबि मन्थ्रिजों सावरायदों स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय बिटिसिआव बिल पास खालामनानै आयेन बानायनानै आसाम सोरखारनो हरोब्लानो बेखौ जों गनायगोन होननानै आसाम सोरखारा बुंदोंमोन बे लेखायैनो बिटिसि एसेम्ब्लियाव बिलखौ पास खालामनाय जाबाय होननानै फोरमायथियो बेयाव सोरखाराव थानायजों लोगोसे बेरेखा दोलोआबो मददखौ होदों होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया बेजों बिटिसिआव गोलाव समनिफ्रायनो फरायसानि आरो फोरोंगिरिनि जि जेंना जाबोदोंमोन बे जेंनाया सुस्रांजागोन होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया बिटिसि एसेम्ब्लियाव गोनांथार बिल पास खालामनायनि अनगायैबो जौगालु खामानियावबो गोसो होयो हाग्रामा महिलारि बिथाङा मैयानि सानाव मोनब्रै जौगालु बिथांखिनि अन्थाइ खाम्फाबो बेखेवनानै होयो बेनि मादाव दतमायाव 15 कोटी रांजों फुटबल स्टेडियाम लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो कालु गामियाव 24 कोटी रांजों हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल प्रडाक्शन एन्ड मार्केटिं सेन्टार बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो केडिएसएआव 20 कोटी रांजों फुटबल स्टेडियाम बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो आरो 30 कोटी रांजों डक्टर भुपेन हाजरिका अडिटोरियाम हल बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो हाग्रामा महिलारि बिथाङा बेनि अनगायैबो पर्बत जरायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङै 30 कोटी रां काजलगावआव प्रेम सिंह ब्रह्मनि मुङाव अडिटोरियाम हल उदालगुरियाव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि मुङै अडिटोरियाम हल गासै मोनब्रै अडिटोरियाम हल लुनो थाखाय 30 कोटी राङै गासै 120 कोटी रां होयो हाग्रामा महिलारि बिथाङा सानसेनि हाबाफारिजों खुंनाय बिटिसि जुथुमायाव प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादों लायबिलिटिस होनो थाखाय एसडि बिलनि गेजेरजों 72 कोटी रां लाबोनाय जादों बा लाबोनो नागिरदों बेयाव जाहाथे नंगुबै लायबिलिटिसखौ होनाय जायो गासैबो लायबिलिटिसआ नंगुबै नङा होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बिलखौ जोंबो मदद होदों मानोना बेनि थाखाय गोबां सोमावसारनाय जादोंमोन आसाम सोरखारा खेबनै खेबथाम एमेन्डमेन्ट खालामबोबाय नाथाय बिटिसिआव फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जाबोआखै दा बिटिसि काउन्सिलाव बिल पास खालामबाय आसाम सोरखारा जाहाथे मोजाङै खामानिखौ मावो बेनि थाखाय बुंथियो प्रमद बर' बिथाङा आसामनि फोरोंगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां टिचार ट्रेन्सफार मेनेजमेन्ट सिस्टेम 2016नि पर्टेलखौ बेखेवनानै होबाय फोरोंगिरि ट्रेन्सफारनि सायाव माखासे सोलायनाय लाबोदों आसाम सोरखारा सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रेनज पेगु बिथाङा फोरमायथिदों दि 2017 मायथाइनि फोरोंगिरि ट्रेन्सफार आयेननि बायदिब्ला हौवा फोरोंगिरिया 10 बोसोर गुबुन जिल्लायाव साख्रि मावनायनि उनाव गावनि जिल्लायाव फैनो थाखाय बा ट्रेन्सफार खालामनो थाखाय एप्लाइ खालामनो हायोमोन नाथाय बेखौ दा खम खालामनानै 7 बोसोर खालामनाय जाबाय 7 बोसोर जायोब्लानो ट्रेन्सफारनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन पर्टेलाव हिन्जावफोरा 5 बोसोर आरो हेन्डिकेपआ 2 बोसोर आरो जायफोरा मेडिकेल ग्राउन्डआव ट्रेन्सफार लानो सानदों बिथांमोनहा जिएमसीएचनि सिङाव मेडिकेल बोर्डजों गनायथि होजानाय जानो नांगोन होननानै फोरमायथियो डक्टर रेनज पेगु बिथाङा साबजेक्ट टिचारनि बेलायाव बुंथियो दि जुदि स्कुलाव सासेल' फोरोंगिरि दङब्ला बेयाव आसाम सोरखारा गोदान फोरोंगिरि थिसनागौमानि बिथाङा ट्रेन्सफार जानो मोननाय नङा बा ट्रेन्सफारनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा होननानैबो बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो बिधानसभा बिसायख'थिनि सिगांनो 4500 फोरोंगिरिफोरखौ थिसननो नाजागोन होननानैबो फोरमायथियो डक्टर रेनज पेगु बिथाङा ससियेल मिडियायाव गाज्रि सावगारि भाइरेल खालामनाय आरो ब्लेकमेल खालामनायनि हेंथायै दुथांनि सायाव पुलिस थानायाव एफआइआर होदों रेटिना बसुमतारी मुंनि सासे आइजोआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बालाजान तिनिआलि आउटपस्ट पुलिस स्टेशननि सिङाव थानाय सिम्बोरगाव थिंख्लांगुरि गामिनि बिरखां बसुमतारीया रेटिना बसुमतारी मुंनि सासे आइजोनि गाज्रि सावगारिखौ समाज बिजोङाव गोसारहोदों फेसबुक आरो व्हाट्सएपआव गोसारहोदों बिरखां बसुमतारीया गाज्रि सावगारिखौ लानानै बिरखां बसुमतारीया रेटिना बसुमतारीनाव रांबो दाबिदोंमोन बा ब्लेकमेलबो खालामदोंमोन बे लेखायै रेटिना बसुमतारीनिफ्राय 2 लाख रांबो लादोंमोन बिरखां बसुमतारीया नाथाय रां मोनखांनायनि उनावबो रेटिना बसुमतारीनि गाज्रि सावगारिखौ फेसबुक आरो व्हाट्सएपआव गोसारहोदों जायखौ लानानै आइजोआ बालाजान तिनिआलि आउटपस्ट पुलिस स्टेशनाव दुथांनि हेंथायै एफआइआर होबाय 1 घन्टा 2 घन्टा न'आव थायाब्लानो सिखाव जायो बेबायदि थासारि जानानै फैबाय गुवाहाटीयाव सिखाव डकाइतनि अनजिमाया बांनायनिफ्राय बांदों थिग बेबायदिनो आरोबाव सागालपारा आरो
लख्रायावबो सिखावनि उदखार सागालपारायाव काजल कुमारीनि न'निफ्राय 10 लाख रांनि गहेना पाति लुथिनानै लानानै थांदों ओजोंहाय लख्रायावबो परमेश्वरनि न'आव लुथिनाय जाथायजों लोब्बा थानाय साब्रैखौ पुलिसा लोगो लोगोनो एरेस्ट खालामदों साब्रैनि मादाव साथामानो उन्दै गथ'फोर आरो गुबुन सासेनि मुङा पापु यादव लालमाटिनि थागिबि फोरमायथिनाय बायदिब्ला काजल कुमारी बिथाङा बेलासि 4:30 रिंगायाव फिसाजोखौ लायनो होननानै ओंखारलांदोंमोन जेब्ला 6:20 रिंगायाव न'सिम फैफिनबाय अब्लानो खोरखि सिफायनाय दरजानि थाला सिफायनाय बायदिखौ नुनो मोनफैदों आरो न'नि गोनां मुवा बेसाद गहेनाफोर गासै 10 लाखनि गहेनाफोरखौ लुथिनानै लानानै थांनायखौ हमनो मोनदों लोगो लोगोनो जाथायखौ लानानै बशिष्ठ थानायाव एफआइआर होनाय जादोंमोन बशिष्ठ थानानि पुलिसाबो गोख्रों सेबनानै 12 घन्टा जास्लाबियावनो बे दायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ हमदों होननानै फोरमायथिदों दा गुवाहाटीआव बेबायदिनो थासारि 1 घन्टा 2 घन्टा न'आव थायाबानो लुथिनाय जाथाय जायो सिखाव खावनाय जाथाय जायो होननानै फोरमायथियो बिथांमोनहा गासै बिटिसिनि थागिबिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां थांनाय बोसोरफोराव मावनो हायै खामानिफोरखौ मोनफानि उनाव मोनफा मावनो आखायाव लादों हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारा बिटिसिआव थानाय सरकारि नङै स्कुल कलेजखौ सरकारि खालामनो थाखाय बिटिसि एसेम्ब्लियाव बिल पास खालामनाय जाबाय फोरमायथिनो गोनांदि मोननै आयदानि सायाव सावरायनानै बिल पास खालामनो थाखाय सानसेनि हाबाफारिजों बिटिसि एसेम्ब्लियाव जुथुम्मा लानाय जादोंमोन मैयानि सानाव मोननै आयदानि मादाव एसडि बाजेटखौ पास खालामनाय आरो बिटिसिनि एलपि इउपि हाई स्कुल सिनियर सेकेन्डारि आरो कलेजखौ प्रभिन्सियलाइज खालामनाय बिटिसिनि एलपि इउपि हाई स्कुल सिनियर सेकेन्डारि आरो कलेजखौ प्रभिन्सियलाइज खालामनायनि सायाव बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि एम रबिराम नार्जारि बिथाङा फोरमायथियो दि बिटिसिआव भेन्सार स्कुल गोबां थानायनि थाखायनो प्रभिन्सियलाइज्ड आरो नन प्रभिन्सियलाइज्ड फरायसालियाव फरायसाफोरनि आनजाद होनायखौ नायोब्ला उथ्रिसारनायनि जौखोन्दोआ खम जायनि थाखाय उथ्रिसारनायनि जौखोन्दोखौ नायोब्ला बिटिसि ओनसोलाव उथ्रिसारनायनि जौखोन्दोआ गाज्रि बेनिखायनो बिटिसिआव स्कुल कलेजखौ सरकारि खालामनाया गोनांथार होननानै बुंथियो रबिराम नार्जारिया लोगोसे फोरमायथिबावदि थांनाय अक्ट'बर दानाव 2025 एडुकेशन एमेन्डमेन्ट बिल लाबोनाय जादोंमोन जाय बिला 6 शेड्युल बा बिटिसि ओनसोलाव बाहायजानाय नङा होननानै मख'नाय दंमोन बे लेखायैनो बिटिसिआव स्कुल कलेजफोरखौ सरकारि खालामनो थाखाय बिल लाबोनाय जादों जायनाखि बिटिसिआव गाव हारसिंनो आयेन बानायनो हानायनि गोहो दंखायो बे लेखायै बिटिसिनि सिङाव थानाय एलपि इउपि हाई स्कुल सिनियर सेकेन्डारि आरो कलेजखौ सरकारि खालामनो थाखाय बिटिसि एसेम्ब्लियाव बिलखौ लाबोनाय जादों होननानै फोरमायथियो बेनि थाखाय बिटिसि सरकार बिटिसिनि सोलोंथायाव रोंगौथि थानाय प्रिन्सिपालफोर आजिरा मोननाय एसएस आरो इडुकेशन डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि गकुल चन्द्र ब्रह्मखौ चेयारमेन बानायनानै आरो बिटिसिनि इडुकेशन डिपार्टमेन्टनि डाइरेक्टर जेपि ब्रह्मखौ मेम्बार सेक्रेटारि बानायनानै ड्राफ्टिं कमिटि दानाय जादोंमोन बे लेखायै बिटिसि एसेम्ब्लियाव सावरायनाय जादों होननानै फोरमायथियो रबिराम नार्जारि बिथाङा राजा लामायावनो सुखय आरो राफेला लेन्डिं खालामनो हागोन जायखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो नायनो फैगोन बेखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा 14 फेब्रुवारियाव डिब्रुगड़आव फैगोन बेनि उनाव साबुआ एयारपर्टनिफ्राय नेशनेल हाइवेआव थांगोन जेराव नेशनेल हाइवे अथरिटि अफ इन्डियानि बानजायनायाव नेशनेल हाइवेआवनो सुखय आरो राफेला लेन्डिं खालामनो हानायनि राहा खालामनाय जादों बेयाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि नुजाथिनायाव एयार श' जागोन जेराव सुखय आरो राफेलाबो थागोन बे एयार श'खौ नायखांनायनि उनाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा गुवाहाटीआव फैगोन जेराव वेलफेयार स्किमखौ बेखेवगोन आरो बुरलुंबुथुर दैनि सायाव 3,000 कोटि रांजों गोदानै लुनाय दालांखौ बेखेवगोन बेनि उनाव खानापारायाव बिजेपिनि मावथिफोरनि जथुम्मायाव बाहागो लागोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि अनगायैबो 21 फेब्रुवारियाव मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो गुवाहाटीआव फैगोन गुवाहाटीआव थानाय सरसजायाव अर्जुन भगेश्वर बरुवा कमप्लेक्सआव सीआरपीएफ रेजिं डे खुंनाय जागोन जेराव समायना रमायना पेरेड दिन्थिफुंनाय जागोन बेयाव अमित शाह बिथाङा बाहागो लागोन होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों